उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि गा 32 बोसोरारि जि जथुमा बे एखे माबानो आन्चलिक कमिटि आरो जिल्ला कमिटिनि मोननैबो कनफारेन्स जागोन दिनै आन्चलिक कमिटि जाय गाबोन हयथ' जिल्ला कमिटिनि जागोन होननानै जायफ्रा मागोन कमिटिनिफ्राय मिथिनो मोनदों जोबोद मोजां जादों जिहेतु बाथौआ बर'नि गिबि धोरोम बर'नि अरिजिन धोरोम आरो बेखौ जों फोथांना लाखिनांगोन मानोना बाथौनिफ्रायनो बर'नि गासैबो हारिमुआ बर'नि जिथु सोदोमस्रि बे जोनोम जाजेनदों आरो दासिमहालागै थांना दं बेनिखायनो जों बेखौ फेहेरनांगौ बेखौ मोजाङै बिनि गोथारथिखौ अरायसम लाखिनांगौ बेनि थाखाय जायफ्रा दिनै बाथौ धोरोमखौ लानानै खामानि मावबाय थादों बिथांमोननि खाथियाव आंनि आर'जआ बेनो जे बे धोरोमखौ फेहेरनो थाखाय बिनि रियेलिटिखौ दिहुननो थाखाय आरो बिनि टिचिंफोरखौ दिनै दुलाराय मानसि मानिनो फोसावनो थाखाय जाहाथे बिथांमोना खामानि मावो बेखौनो खावलायदों सार गोबाङानो बुङो दि हिन्दु धोरोम आरो बाथौ धोरोमा एखेयानो बिखिसाब सारा मा हिन्दु धोरोमा हिन्दु धोरोमानोसै बाथौआ बाथौआनोसै बे मोननै धोरोमजों खुनु लिंक गैया बाथौआ जाबाय बर'नि धोरोम आरो बर'नि सोदोमस्रि बर'नि गासैबो राव हारिमु थुनलाइया बाथौनिफ्रायनो जोनोम जानाय आरो बेनिखायनो बाथौखौ जों दासिमहालागै जों मिथियो बर'फ्राल'सो सिबियो बर'निल'सो मा धोरोम खिन्थु गुबुन जाथिया दाहालागै बाथौखौ सिबियाखै बाथौखौ नाजावाखैबो खिन्थु हिन्दु धोरोमा जाबाय माबानि बेखौ भारतनि सा सानजा माबागोन सोनाब भारत आरो सा भारतनि मोनसे सिबिजाग्रा धोरोम बेनिखायनो हिन्दु आरो बाथौनि गेजेराव आसलथे फाराग दं दिनै गोबाङानो प्रसार खालामो जे बाथौआ हिन्दुनि पार्ट होननानै खिन्थु बे माब्लाबाबो नङा बाथौआ हिन्दुनि पार्ट नङा आरो हिन्दुआबो बाथौजों जेबो लिंक गैया धोरोम हिसाबै फोथायनाय हिसाबै बेनिखायनो जोंनि बाथौनि दैदेनगिरिफ्रा बे बाथ्राखौ एसे गोसोआव लाखिनाय खामानि मावो मोजां दिनै गोबां हिन्दु धोरोमनि सिबियारिफ्रा गुरुफ्रा बाथौखौ हिन्दुनिनो पार्ट होननानै बाथौ धोरोमखौ गावसोरनि सिङाव लांनो नाजागासिनो दं आरो बे षड़यन्त्रआव जाहाथे जों गाब्र'आ जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि जाथिया बेनिखायनो बेखौ आं अरायबो हास्थायो जोंनि गोथारथिखौ अरायबो गोख्रोङै लाखिनांगोन आरो जों जे आलादा धोरोम बेखौ जों अरायबो गोख्रोङै लाखिनानै सिबिलांनांगोन जिखिजाया धोरोमाथाया माने गोसो होलिया गावबागाव जानाय लोंनायावसो बेथ' दानि मुगानि जिथु माबा बारहावा बेनो जिखुनु समावनो धोरोमनि नियम मथे सोलिग्रा सुबुङा खोब खमसो जाखायो बांसिनानो धोरोमनि नियम निथि मानिया जेरै गोसो जेरै सोलियो आरो बेनिखायनो गोबां समाव जोंनि धोरोमाव एसे हेम्पार जायो बेनिखायनो जों नाजानांगोन ससाइटिखौ जोंनि समाजखौ गोग्गो गोथार लाखिनो थाखाय बेनिखायनो दिनै बांसिन मानसिया धोरोमनि फोरोंनाय मथे धोरोमनि बाथ्रा मथे सोलियाबाबो जों बिथांमोनखौ बुजाय आजाय बोरै सोलिहोनो हायो बेखौ नाजानांगोन आरो सोरबा जुदि बेखौ गनायथारबा जों बेखौथ' जबरदस्त बुदाव खालामनोबोथ' लाबोनो हाया बे उसित नङा बेनिखायनो जायफ्रा बुजियो बिथांमोना मानिगोन सिबिगोन आरो जायफ्रा मानिया धोरोमनि खुनु धोरोमनि नियम निथि मानियि बायदि गोबां मानसि दं बिथांमोना बेबायदिनो बिथांमोना आवसारि बिथांमोननि लाइफआबो बे आवसारिनो थांगोन